बे समाव बिटिआरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। बिटिआरनि थागिबि बर' सुबुंफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव रादाब। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आफादगिरिनि महरै दैदेननाय आसाम केबिनेटआ गोबां बर' सुबुं थानाय गं 19 गामिफोरखौ बड'लेण्ड हायुङारि ओनसोलाव सोनो थांखि लादों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव गं 41 गामिफोरखौ बड'लेण्ड हायुङारि ओनसोलाव सोनाय जादोंमोन आरो गं 19खौ दाजाबदेरनो हायाखैमोन। नाथाय आसाम केबिनेटआ बैफोर गं 19 गामिफोरखौ बड'लेण्ड हायुङारि ओनसोलाव सोफादेरनो गनायथि होदों। गासै गं 60 गामिफोरा बड'लेण्ड हायुङारि ओनसोलाव सोफाजासिगोन। लोगोसे जारिमिनारि बिटिआर गोजोन गोरोबथा 2020नि दफाफोरखौ आबुं खालामनो गनायथि होदों। आसाम सरकारनि बेबायदि थांखि लानायखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम बिटिआरनि जौगानाय आरो गोजौ जौगाथायनि फारसे गोख्रों मददनि थाखाय साबायखर बावदों।